खुलुमबाय नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायबाय। दिनै 22 अक्ट'बर 2020 रबिबार अमा बेदर जानायनि सान बा बेदर जानायनि सान। फैदो दिनै सानजौफुनि बा बेलासिनि माखासे मोजां गाज्रि आरो फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। लोगोफोर दिनै बेलासियाव बांद्राय खौरां गैया, जाखिनि खौरां दङ बैफोर खौरांफोरखौनो फारि फारि बेखेवनोसै। गिबि खौराङा जाबाय आसाम राइफला मिज'रामनि साम्बाइ जिल्लानिफ्राय सासे ड्राग्स फालांगिरि खालामग्राखौ एरेस्ट खालामनो हादों। गासै 4.7 लाख रांनि ड्राग्सबो मोनफानो हादों। दा बे ड्राग्स बेफारिखौ बा फानग्राखौ आसाम राइफलफोरा हमनानै पुलिसफोरनो दैथायहरनाय जासिगोन होननानै रिपर्टआव मोननाय जादों। जोंनि बे सा सानजा भारतआव गोबां ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमगासिनो दङ। जोंनि बे बिटिआरआवबो हमगासिनो दङ। लोगोसे 31 अक्ट'बराव नुगोन निला गाबनि अखाफोर एबा ब्लु मुन। नाथाय बे मुंसो कालारा निला जानो नङा। दान मोनसेयाव खननै पुर्निमा जायोब्ला बेखौ निला गाबनि अखाफोर होननानै बुंनाय जायो होननानै रिपर्टआव मोननाय जादों। आरो बे निला गाबनि अखाफोरा 19 बोसोरनि उनावसो खनसे जाबावगोन होननानै साइन्टिस्टफोरा फोरमायदों। गुबुन फारसेथिं बिटिसिनि गभर्नर जायबा जगदीश मुखी बिथांखौ दिल्लीनि एम्स हस्पिटालाव लांनानै देहा फाहामथाय होगासिनो दङ। बिथाङा हरखाब लोमजानानै दिल्लीयाव थांनो गोनां जादों होननानै रिपर्टआव मोननाय जादों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय मैयाहाय 24 अक्ट'बर खालारखालि क'क्राझार जिल्लानि बिसमुरि पुलिस थानानि सिङाव थानाय 14 नम्बर बिसमुरि गामिनि बिफा चक्र बसुमतारिनि फिसाज्ला 22 बोसोरनि गावराव बसुमतारिया हल्टुगाव लामायाव मैयाहाय मोनाबिलि समाव मोसौ लायनाय समावनो गारिजों सौजानानै जिउ गोमानांगौ जाबाय। जोबोद दुखुनांथाव खौरां। लोगोसे मैयाहाय आफगानिस्ताननि काबुलाव सुइसाइड बमा होदों। बे बमा होनायाव गासै 18 जन मानसिफोरा थैदों आरो 40निबो बांसिन सुबुंफोरा गोब्राब जखम मोननानै दङ। बे बमाखौ फरायसालियाव होनो नागिरदोंमोन, नाथाय फरायसालिनि गेटआव सिकिउरिटिफोरा चेक खालामनाय समावनो बे बमाखौ बेरहोनानै होदों। फरायसालि गेजेराव हाबनायमोनब्ला बा फरायसालि गेजेराव बमाया बेरनायमोनब्ला गोबां फरायसाफोरानो थैगौमोन होननानै रिपर्टआव मोननाय जादों। आरो बे बमाखौ ISISनि हान्जानि सोद्रोमाफोरा होदों होननानै मिथिनाय जादों। दानिया फैदो दिनैनि सानजौफुनि जोबथारनाय खौराङाव। जोबथारनाय खौराङानो जाहैबाय इन्डियान आर्मिफोरनि केन्टिंआव जाखिनि मालफोर फानोमोन बा बुस्थुफोर फानोमोन बैफोर माल बुस्थुफोराव चाइनिस हादोरनि बा चाइनिस कम्पानिनि माल बुस्थुफोरखौ फाननायखौ बन्द' खालामनांसिगौ होननानै इन्डियान आर्मिया बुंदों। माने इन्डियान आर्मिफोरनि जाखिनि केन्टिं दं बैफोर केन्टिंफोराव चाइनिस माल मोननाय नंलिया। लोगोफोर दिनैनि सानजौफुनि रादाबफोरा बेखिनिमोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम। फेसबुकआवनो जा, इउटुबावनो जा बा वाट्सएपआवनो जा, जेरावबो शेयार खालाम। आरो दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि बे प्रान्जल नार्जारि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम। बाय बाय। जोबथारनायाव आं बेखौनो बुंनो सानो, नोंथांमोनाथ' मिथिखायो जानांगौ एक्सट्रा इउटुबार बिथाङा बर'फोरनि इउटुब चेनेलनि निउस होयो आरो बिथाङा कार्बि आंलं जिल्लानि बिथाङा 50,000 साबस्क्राइबार मोनथारसिगोन। बिथांनो 50,000 साबस्क्राइबार जानो 100 ना 200 नांसिगौ। जुदि नोंथांमोना बिथांनि चेनेलखौ दासिमबो मिथिया अब्ला आङो लिंक होना दोनदों। बै लिंकआव थांनानै नोंथांमोना नायहैनो हागोन। नोंथांमोना साबस्क्राइब खालामबानो जाबाय जुदि बिथांनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला।